खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लुइस ब्लग्स ओमफ्राय दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ ओमफ्राय दायो जों थांगासिनो आरो ओंखारग्रोबाय आङो ओमफ्राय आया दायो फैगासिनो दं खिथिगासिनो दायो जों मन्दिराव थांनो ओंखारदों फोरोंनो थानसालियाव माने बरायनो दिनै स्टुडेन्टफोरखौ जोंखौ बरायगोन आरो ना दायो जों थांगासिनो मानसिफ्रा थांजोब्बाय नुथायाव लेंहरदोंमोन जोंहा लेट जाबायसो माबा जाहासो खाथियासो मालाय मोनहैजोब्बाय दां ओमफ्राय बरायगोन आरो ना दिनै साइडआव फै ओमफ्राय ओमफ्राय थानसालिया जोंहानि न' खाथियावनो बेनो जोङो थाबायना फैगासिनो ना थानसालिया जोंहा न' खाथि जायोना आं बन्दु दासो गानना फैदों थांसै होमबा बोसोरफ्रोमबो एसएसएलसी आरो एचएसआव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ माजबात बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा बरायनाय जायो गार्जेनजों लोगोसे बरायनाय जायो आरो आंबो जिहेतु एचएस एग्जामखौ सेथि मासि लानानै उथ्रिसारबाय बेनिखायनो जोंखौबो इनभाइट खालामदों आरो जों थांगासिनो दायो नै आरो आं आगोलावबो बरायजाखांबाय आरोबाव नै बरायजानो नागिरबावदों थांगासिनो दायो जोङो मन्दिरा नैबेनो जोंनिया बेयो वाइट एंगल खायफि सानदों बारि एला बोदोरसो बरायजानाय ना नोंसोरबो नोंसोर मिटिंनि नामा ए नै गामसा गानदोंलै गासिबो आं लंपेन्ट गाननाय जाबाय ओइ लाइहाव गानदों दा गामसा लंपेन्ट गानदों लंपेन्ट गानदों ना गामसा गानदों ना गामसा गानदों मालाय नायग्रोनो र' मानसिफोरखौ नै बाथौ मन्दिरा जोंनिया बिराद बुरिया नुदों थांफैसुदो दा फैगोन मा खबर मोजां ना बेखौ मोसागोन नामा मोसाया दामगोन ए थाब फैग्रोनाय जाबाय जोङो नै मानसिया थांफिनसै आं दायो आं न'आव थांफिननोसै गासिबो गामसा गानना फैदों आरोना ओमफ्राय आंल' लंपेन्ट गानबा दुगा खिथिगोन होनगोन ना ओंखायनो ओमफ्राय दायो गामसा गानना फैफिनसै चेन्ज खालामनानै मालाय गासिबो गामसा गानना फैगोन ओमफ्राय माबा बेलेग गानना फैलायदो जायाफ्रा मन्दिराव होननानै ना दे होमबा गाइस दायो गामसा गानबाय नै नै मेला जागायजेनबाय बे हाबाफारियाव ओमफ्राय नै जोंना हाबाफारिया जागायजेननाय लोगो लोगो मोसानाय सिनायथि होनाय गोबां हाबाफारिया जागासिनो दङ ओमफ्राय चिफ गेस्ट हिसाबै उदालगुरि कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांखौ लेंहरदों आरो बिथाङा जोबोर मोजां बिबुंथि होलांदों ओमफ्राय नै नायनो हागोन बेयाव बरायनाय हाबाफारिया जागायजेनबाय ओमफ्राय नै बियो जोंहानि आइ ओमफ्राय आफा ओमफ्राय बिथांमोनखौबो बरायगोन आरोना आंजों लोगोसे ओमफ्राय बिथांमोनाबो जोबोर खस्थ' खालामदों आं जोबोर थेंक इउ होननो सानो आइ ओमफ्राय आफाखौ ओमफ्राय लोगोसे गासै टिचार्स बा जायफोरा सापर्ट होदों बिथां गासैखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानो ओमफ्राय आं दिनै एसेबाबो गोग्गा होनो हादों बायदि मोनदों आरो खुसिबोमोन बिथांमोना ओमफ्राय बेनो आरोना आगोलावबो बरायजाखांबायथ' आगोलावबो मोजां मोनदोंमोन आरो बरायजाबाय आरो बियो फिसासो मोनसे 1%ल'सो आरो आगोलाव आरो आं मोजां माने गोग्गा होनो हायो बेखौनो नाजाबाय थागोन जेसेबां देरदोंमोन आरो एसेबां मोनगोन बायदि सानदोंमोन पार्सेन्टखौ बेसेबां मोननाय बायदि मोनासै थेवब्लाबो जि मोनदों एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय नायनो हागोन बे आंनि लोगो आंनि कलेजनि बिथाङाबो मोजां मार्क्स लादों नै ओमफ्राय आदैया उदालगुरि कलेजनि प्रफेसर एसिस्टेन्ट प्रफेसर नारेशन नार्जारिया जोबोद मोजां बिबुंथि होलांदों ओंखायनो आं रेकर्ड खालामदोंमोन नाथाय भइसआ बारा मोजां जायासै ओंखायनो आं दाबि खालामदों बिथाङा बुंदों जि आर्टस कमार्स साइन्स होननाय जेबो थांनाय नंला एसे उनावनो ओमफ्राय जायफोरा माने प्रफेसनफोरखौ गाज्रि होननानै सानो बेफोर गाज्रि नङा स्कपसो बारा दङ होननानै बुंदों माने बेफोरखौबो सेलेक्ट खालामनांगौ होननानै बुंदों लोगोसे इन्जिनियार डक्टर बेफोरखौबो गाज्रि बुङाखै माने गासैबो मोजां गासैखौबो नांगौ बेखौबो नांगौ होननानै बुंदों ओंखायनो बेलेन्सखौ जों लाखिनांगौ होननानै बिथाङा बुंदों बिथाङा जोबोद भेलुएबल स्पिच होलांबाय बेनिखायनो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिथांनिसिम माजबात दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन एवार्ड मोनसे होदों लोगोसे बबि सिख्ला होननाय गांसे बिजाब ओमफ्राय कलम मोनसे ओमफ्राय गोथार मैखुन बिजाब गांसे ओमफ्राय नै नायनो हागोन आर'नाइ गांसे आइ आफा आरो आंनि बिदिब्ला लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ अब्लासिम बाय जेबो हरैनि